गाबोन मोनाबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगोनो जोङो मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्स अर्गानाइज खालामदों। दा बे फ्रेन्डलि फुटबल मेट्सआनो जाहैबाय दुर्गा बर' बिथां, जेनाखि बिथाङा इन्डियाखौ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि बायदि ISL क्लाबखौ रिप्रेजेन्ट खालामबोबाय, आसाम स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामबोबाय। दा बिथांखौ अनार होनानै जोङो बे फ्रेन्डलि मेट्सखौ अर्गानाइज खालामदों। दा गाबोननि दिना जेनाखि फुटबलनि जगत, बे फुटबलनि जगताव मोनसे हिस्ट्रिक इभेन्ट जानो थांगासिनो दं। मानो होनोबा गाबोननिफ्राय दुर्गा बर' बिथाङा फुटबल जोनाय नंलिया। फुटबल जोनायनि अनगा बिथाङा कचिं लाइनाव हाबसिगोन। दा बिनि थाखायनो बिथांखौ अनार होनानै गाबोन बिथाङा रिटायारमेन्ट लागोन। मोनसे फ्रेन्डलि मेट्स, बे फ्रेन्डलि मेट्सआ जाहैगोन जोंहा बड'लेण्ड एफसि आरो आसाम 11नि गेजेराव। दा आसाम 11 जानानै गेलेगोन दुर्गा बर' बिथांजों लोगोसे हलिचरन नार्जारी गेलेगोन, प्रान्जल भुमिस जायनाखि ISL प्लेयार बिथाङाबो गेलेफागोन, विनीत राय जायनाखि बिथाङा मुम्बाइ एफसि आरो पान्जाब एफसिजों गेलेयो, बिथाङाबो गेलेफागोन। दा गोगोमसार गयारी जायनाखि इन्डिया आन्डार 19 खौ रिप्रेजेन्ट खालामदों, मन'बिर बसुमतारी जायनाखि आन्डार 19 खौ रिप्रेजेन्ट खालामदों, बिथांमोनहाबो दुर्गा बर' बिथांजों लोगोसेयैनो एखे टीमाव गेलेफागोन। आरो बड'लेण्ड एफसियावबो जोंनि बड'लेण्डनि गासैबो प्लेयार्सफोर बिथांमोनहा लोगो नांनानै जयै टीम जानानै गेलेगोन। बबे जायगायाव गेलेगोन? क'क्राझारनि साइ स्टेडियामाव मोनाबिलिनि 7टायाव किक अफआ जागोन। आरो आङो बेखौनो आसा खालामदों जोंनि क'क्राझार ओनसोलनि, बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो फुटबल मोजां मोनगिरि बिथांमोनहा जाहाथे फैनानै दुर्गा बर' बिथांखौ जोबथा गेलेनायखौ बयबो नायफैयो आरो बिथांखौ अनार होनानै जोङो जेनाखि फ्रेन्डलि मेट्स बेखौ गाजा गोमजायै जोङो खुंनो हायो। मा हाबाफारि थानाय? हाबाफारियाव जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो थागोन, क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो थागोन, आरो बेजों लोगोसेनो जेनाखि सिनियर व्यक्तिफोर स्पर्ट्सनि बिथांमोनखौबो जोङो इनभाइट खालामदों। दुरान्ड काप खुंनोथ' जोंना फिल्डआ रेडिखा आरो प्रेक्टिस ग्राउन्डनि थाखाय जोंहा गोनांथि जानानै दङ। बे प्रेक्टिस ग्राउन्डफोरखौबो प्रिपारेसन सोलिबाय थादों। आरो दुरान्ड कापआ जिहेथु जोङो सिगाङावबो खननै अर्गानाइज खालामखांखाबाय, दा थार्ड कनजिकिउटिभ टाइम जोङो बाहाय अर्गानाइज खालामनो थांगासिनो दङ। बियो जोंनि थाखाय गोदान बाथ्रा नंलिया, बियो स्मुथलि जागोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो बेखौ ग्रेन्ड साक्सेस खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। नायगिरिफोरनि थाखाय बेयाव गेलारिनि प्रब्लेम गोबां जों नुबोनाय जादों। दा थांखिफोरनि थाखाय माबायदि जागोन गेलारिनि सुबिदाया? गेलारिनि सुबिदाया नोंथांमोना नुदों, जेनाखि सिगाङाव सान्दुं अखायाव जोङो नायनाङोमोन। दा सान्दुं अखानिफ्राय बारग'नो थाखाय बेहाय रुफिंनि बेब'स्थाखौ प्रमद बर' सार दैदेननाय सरकार नाजाबाय थादों आरो दा मावनाया सोलिगासिनो दङ। दा बे मेट्सनि सिगां, दुरान्ड काप जानायनि सिगां जोङो मिजिंथिनो हायो जेनाखि बे रुफिं होनाय बियो जोबजोबगोन आरो अखा बांखानिफ्राय, सान्दुंनिफ्राय जोङो रैखाथि मोननानै जोङो मोजाङै जोंनि जेनाखि मेट्स बेफोरखौ जोङो नायनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो।